Hello, hello. Hello. Yes, sir. Kongkon, kontes ada tak? Bateri notun lagi sih bateri, bateri, lagi sih lagi notun. Ada tak kontes? Hello, hello. Hello, hello. Hello, hello. Hello. गिबियावनो बयनिसिमबो मोनाबिलिनि गोजोन हामग्लायनाय। दा बे समाव जोंहा इंखं पाब्लिकेशननि बानजायनायाव दैदेनजानाय रंजालि बैसागु फोरबोनि रंजा बाजा हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो जागायलांनो होननानै आखायाव लाबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय सार नोंथांमोन आरो जोंनिनो RSCनि फरायसुला नोंथांमोन गासैनिसिमबो गोजोन हामग्लायनाय आरो रंजालि बैसागुनि गोजोन हामग्लायनायखौ गासैनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। जोंहा बे समाव बे हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै हांख्रायनानै लाबोजानाय आलासि दंखायो। बिथां आलासियानो जाहैबाय डक्टर गोमोथाव बसुमतारी, एडभाइजार अफ BTC कालचारेल डिपार्टमेन्ट। बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोननाय थाबाय। जोंहा बे समाव हाबाफारिखौ बेखेवनानै होनो थाखाय सार बिथांखौ खावलायनाय थाबाय। Hello. रंजालि बैसागु फोरबोनि रंजा बाजा हाबाफारि थावनि दुनालि दैसा सेरफां रैमालि एकाडेमिक कलेज B.Ed बिजनि दा बेनिनो इंखंनि गाहाय जोंनिनो बिदा गेदेर राजेन बसुमतारी आदा आरो जोंनि बर' रेबग्रा जुथुमनिनो मानगोनां गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी आदा आरो बेजों लोगोसेनो नेहाथारि बर' रेबग्रा आफादनि जुथुमनि आदा सदानन्द दैमारी आरो गासै मुं मख'जोबनो हायै सिनायलायोब्लाबो
आं बे समाव मुंखौ बुंनो हानाय नंला गासैनिसिमबो हामलायनाय हरबाय आरो बेजों लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव गाजा गोमजा खालामनो थिरांथा लानाय बे नैबे रैमालि एकाडेमि कलेजनिनो फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन दिनैनि आं सानो बे बैसागुनि जोबथा होनजायो बैसागुआ बेनो जोबथा जासिगोन बायदि दा नंखायनो बेवहाय जाहाथे बयबो गाजा गोमजायै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो बिनि थाखाय आङो गिबि इसोरनाव बोर बिहरग्रोबाय आरो बेजों लोगोसेनो गासैनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय अननाय हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासि हरग्रोबाय दा बैसागु होनोब्ला जोङो मोनसे थाद'नाय गैयै जोबनो गैयै गोबां खोथा हाबनानै थायो बेवहाय गोदोनिफ्राय जागायनानै दानि नङा बेवहाय जों सानसे साननैजों बेखौ सावरायनानै फोजोबनो हानाय माबा मोनसे राहा गैया बेवहाय बायदि गोबां मानसिनि बेवहाय बिजिरनानै गोबाङा गोबां मोनो नाथाय जों बेखौल' मिथिगौ उनाव जेखि बिजिरफैया सोरबा स्कलारा गोबां रोखोमनि बिजिरफैनो हागौ नाथाय जों बै आगुदि जानाखि जोंनि परम्परा आजै आजौनिफ्राय फैनाय बेखौ जों जेब्लायबो नागारनो हाया माखासे सिस्टेमफोरखौ जों दासिम जेरै बदलायबोयै फैयै जोङो नैबे अबस्थायाव फैबाय जौसां अबस्थायाव दा गोदो मामोन सरासनस्रायै बैसागुखौ जेरै जेन'ब्ला बोराया बोराय बुरिया बुरि सेंग्राफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा सिख्ला गथ'फ्रा गथ' बे गाबागाव मोनसे बैसोजों सोमोन्दो थानानै बेफोरबायदि न'नि बायह्रायाव बबेबा दुब्लि बा बबेबा फोथार बेफोरबायदियाव बैसागु जानायखौ जों नुबोयोमोन नाथाय दिनै बै मुगाया गुस्लायबोयै नाथाय जों बै आगुदि आबै आबौनि माखासे परम्परागत बेफोरखौ जों सिगाङाव दोननानैनो दिनैसिम नैबे जेन'बा जों जौसाङाव फैनाय जाहैबाय बेखौ सुबुं माहारिनो देखायनाय जोङो ओरैबायदि मोनसे माबा जायो जेन'ब्ला बै समाव जोंनि बैसागु जानायफोरखौ नुवामोन नाथाय बेखौनो माखासे स्टेन्डार्ड डेभेलपमेन्ट माखासे ग्लबेलाइजेसनजों फैयै जोङो नैबे दा जौसांनि बेवहाय जोंनि हाबाफारिफोरखौ देखायनाय मानाय बेफोर फैबाय दा बैसागु होनोबा नै बेफोरबो जोंनाव गोसोआव फैयो जेन'ब्ला जों गाज्रि मोननांगौनि खोथा गैया बेवहाय बैसागुजों गासैबो जेन'बा जोंनि आगुदि माखासे राव फाव आसार खान्थि बेबहार गासैनो मोनसे सोनारो दा बेवहाय सोरबा आंनि न'खरावनो जेन'बा बेफोर परिबेसा फैबाय नैबे मुगायाव बेनो जाहैबाय जेरै जोंनि गाबज्रिनाय आफा नङा होमबा आफा बिराद गोथाव आरो जोनोमगिरि बिफा आफा आरो बिनिफ्राय बिमा आइ बिनिफ्राय गोथावसिन जों बर' माहारियाव बिनिफ्राय साबसिन जों सोदोब नागिरनानै मोननाय नङा आरो नाथाय नैबे ग्लबेलाइजेसन बा माखासे कम्पिउटार मुगा बा नैबे जेनेबा ससियेल मिडियानि मुगा बेवहाय मा जाहैबाय आंनि न'खरावबो बेफोरबायदि माबाया फैबाय आरो जेरै जेन'ब्ला नों आफानि जायगायाव बाबा होननाय आइनि जायगायाव मामि होननाय बयनिबो न'खरावनो सोलिबाय खिन्थु आंबो साननो हागौ बेफोर थिग नङा खिन्थु माखासे जोंनि माखासे ससियेल मिडियानि नारथाय ग्लबेलाइजेसननि नारथाय माखासे बहुद बेफोरबायदिया जोंनि माबायावहाय मोनसे जायगा लानाय बायदि जादों दा जोंनि आगुदि माखासे जेन'बा परम्परागत रावानो होन फावानो होन हारिमुवानो होन बेफोराव जों एसे लाद्रा फिद्रा जानायखौ मोनदों जेसेबांखि फोजाबा मानो नाथाय नैबेखौ जों जोबोद इम्परटेन्ट लानांगोन जाहाथे माब्रैबा राहायै नैबे इयुन जेनेरेसन जोलैखौ जों बेफोरखौ माखासे जोंनि सिस्टेमावहाय लाबोफिननो हायो बेफोरखौ आं गोरों गोराफोरनि सिगाङावबो बुंथिनाय जाबाय आरो बेजों लोगोसेनो जेन'ब्ला आं एफाराब गोलाव खोथाखौ बुंनो सानाखै गोबां दं नाथाय दिनैनि दिना सोरखौबा दुसिनाय सोरखौबा रायनाय सोरखौबा बेबायदि नङा बैसागुआ जाहैबाय सोरबा जेन'बा नों लोगो दिगि न'खराव गन्दगल जादोंब्ला सोरबा बिदा फंबायनि गेजेराव
नांलाय खमलाय गोबाव समनि जाबोबाय बै थांनाय बैसागुनि उननिफ्राय रायलायाखै सोरबाया गाज्रि मोनलायनायानो दं नाथाय जोंना मोनसे थि खाखानाय बैसागु बोथोरा जाहैबाय बेवहाय नोंनि गाज्रि मोननाय माखासे माबाफोरखौ ज्राब गारनानै बिदाखौ बिदा होनफिननाय मोजां अनलायनानै माबानाय दा बेफोरबायदि जायो आरो दा बैसागुनि माबायानो जाहैबाय माखासे बहुद बेवहाय रमान्टिकबो हाबनानै दं बेवहाय न'खरनि समाजनि गासिबो जोंना बेयावनो जोबदों आरो मथा मथि बैसागु होनोब्ला बर'नि देरसिन मोनसे फेस्टिभेल रंजाथाइ सान आरो बियो बैसागुआ दा नंखायनो बेफोरखौ जेन'ब्ला आं मोनसे सासे मिउजिकनि मानसि जानानै हारिमुनि मानसि जानानै बेखौल' बुंनो सानो जाहाथे दानि जेनेरेसनफोरा बैसागु बायदि लाखियो देंखोफोरखौबो जेन'ब्ला बे बैसागु समखौल' नाथाय जों गासिबो रोंनांगोन वेस्टार्नानो जा हिन्दुस्तानानो जा गुबुन गुबुन देंखो रावारिनि देंखोफ्रानो जा बेफोरखौ जों रोंजोबनांगौ आर्टिस्ट महरै नाथाय नैबे बैसागु समाव जाहाथे बैसागु मेथाइफोर बानायोब्ला बैसागुफोरखौ बानायोब्ला जेरै कम्प'ज खालामनाय मिउजिक खालामनाय एरेन्ज खालामनाय बेफोरो जोंनि दामजुजोंनो जानानै जाहाथे हागौमानि जोंनि देंखोफ्रावनो लाबोनो नाजायो बेफोरखौ आं खावलायनो थाहरबाय गुरैयै दा जेखियानो जाया मानो आं गोलाव बुंनो सानाखिसै नैबे दिनैनि बे बैसागु बोथोरब्लाबो हारिमु मोनाबिलियानो जानोसै दसे समावहाय दा बेखौ आंखौ बेखेवनो थिननायलाय बे फंनै बिबुंथिजोंनो आं आंनि बुंनायखौ फोजोबथ'नानै नैबे सेरजानि देंखोजों बेखेवनो थाखाय आखायाव लाबाय गोजोन्थों।
दा आङो बैसागुखौ जागायनाय सिगां चिरां बा बिजनी ओनसोलाव फैयोब्ला आं गंगार हाजोनि सेराव थाफैनाय बायदि मोनो। नंखायनो ओरैबायदि मोनसे गान आंनि गोसोआव फैयो आब' सुलेखानिनो गंगार हाजोनि होननाय। दा आं बेखौ दामग्रोनो थाखाय आखायाव लाबाय, मानोना गंगार हाजोजों खाथियाव थाफैनाय बायदि मोनथारो आरो चिराङाव फैबाथाय, बेबायदि आरो। दा नंखायनो औ बेखौ दामग्रोनो थाखाय आखायाव लाबाय, गंगार हाजो।
दानिया बेखेवखाङाखै दाबो बैसागुजों एबार बेखेवनोसै बिदि सिरि थाजोबबा जानाय नङाथ' ना बयबो रंजानांगोन बैसागुआथ' आंनिल' नंथारा नोंनिबो आंनिबो बयनिबो आरो दा बेखायनो जाहाथे बयबो दा फुल मोसायाबाबो पासपर्टखौनो मोसादो आरो ससे ससे आखाइखौ नङा होमबा दा बिदि आरो नायगिरि बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय सार बिथाङा दामोब्ला साइडआव रंजाफानो हागोन सारनि गोसोआबो एसे गोजोनगोन आरो जोंबो रंजाफानांगौ रंजानाय बोथोर बेखौ खावलायहरनाय थाबाय नायगिरि बिथांमोननिसिम
गोजोन्थों बेखिनियावनो दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोनि बे रंजानाय हाबाफारि बेखौ बेखेवबाय होननानै फोसावबाय बे दा एसे माबासो जागोन एसे मोनाबावबासो मोसागोनदां मानसिफ्रा दा दादा बिदा नुयो नालाय मोखांखौ ओंखायनो एसे उसुबिदा जादों नङा होमबा साइड साइडआव मोसानांगोन ना दा नैबे जेब्ला आंनो एसे उन्दै सममोन बे मिउजिकखौ आंनो दामनो मोनफादों गेदेमा रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनजों बे मिउजिकखौ जोबोद मोनसे गोसोआव नांथाव आरो बैसागुनि मोनसे जोंनि गोसोखांथाव गान आरो बियो दा दस्रा हाबाफारि दंबा होजागोरगोनदां दा खेबसेनो लागाथार लागावनोसै मेथाइबो खनगोन दाहाय আগতে ঠিকই আছে হ্যাঁ
थाबाय। बिथां बेखेवगिरि सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जोंनि मेंग्लिनाय देहाखौ मिलौदो सेरजानि रिंनायजों आरो सिफुंनि देंखोजों जोंनि गोसोखौ गोजोनग्लाय होबाय। बिथां सारनिसिम रोजा रोजा साबायखर आरो बिथां सारखौ जोङो उननि हाबाफारियाव मेथाइ खननाय आरो दामनाय बे हाबाफारिखौ होबावगोन। दा बे समाव जोंहा हाबाफारि बायदियै आलासि सिनायथि होनाय हाबाफारि दङ। बे हाबाफारियाव आवगायलांनो होनना आखायाव लाबाय। दा बे समाव आलासि सिनायथि होनाय हाबाफारियाव गिबियावनो सिनायथि होनो आखायाव लादों चेयारमेन अफ REC बिथां राजेन बसुमतारी सारखौ गावनि सिनायथिखौ लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। बिनि उनाव दङ जोंहा आलासि महरै आनन्दराम वारि जेनेरेल सेक्रेटारि बड' राइटार्स एकाडेमि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायदों आरो गांसे आर'नाइजों बरायगोन। दा बे समाव सिनायथि लागोन शंकर खाख्लारि सार बिथां एसिस्टेन्ट टिचार अफ उलुबारि HS स्कुल बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायहरदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। दा बे समाव सिनायथि होगोन रैमाली एकाडेमि कलेजनि प्रिन्सिपाल बिथां डक्टर देबानन्द सिंहा। बिथाङा बे समाव गैया। उननि हाबाफारियाव सफैयोबा सिनायथिखौ होफिनगोन। दा बे समाव आलासि सिनायथि होनो आखायाव लादों सदानन्द दैमारि सार बिथां सेक्रेटारि बड' राइटार्स एकाडेमि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायगोन। साबायखर। दा बे समाव सिनायथि होगोन अनजिमा बर' मेम मेनेजार अफ इंखं पाब्लिकेशन बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायगोन। साबायखर। दा बे समाव सिनायथि होगोन राजेन बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाफैनो थाखाय गुरै खावलायदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन। बे समाव सिनायथि होनो आखायाव लादों जोंहा हांख्रायनानै लाबोजानाय मोसागिरि बिथांमोन। बिथां जोंसार बसुमतारीखौबो गावनि सिनायथिखौ लाफैनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन। जोंसार बसुमतारी मोसागिरि स्टेजाव फैनानै गावनि सिनायथिखौ लाफैगोन। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरदों। बिथाङानो जाहैबाय दिनैनि हाबाफारियाव हांख्रायनानै लाबोजानाय मोसाखावरि। दा सिनायथि होनो आखायाव लादों गलाब बसुमतारी मेनेजिं अफ इंखं पाब्लिकेशन गलाब बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायगोन। दा बे समाव सिनायथि होनो लादों मानिक चन्द्र ब्रह्म बड' सिनेमा आर्टिस्ट बङाइगाव बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायदों आरो गांसे आर'नाइजों बरायगोन। साबायखर थाबाय।
दा बे समाव सिनायथि होनो आखायाव लादों जोंहा बर'नि GI टेगआव सोजानाय जौ सेरग्रा बिथांमोनखौ सिनायथि होनो आखायाव लादों। बिथांमोनानो जाहैबाय अमिन्द्र बसुमतारी, बिथांमोना सिगांथिं फैगोन। राजा नार्जारी, उरखां नार्जारी, मिथिसार बसुमतारी, तेजु नार्जारी बिथांमोनखौ खनसेयैनो सिगांथिं फैनानै गावनि सिनायथिखौ लाफैनो थाखाय गुरै खावलायदों आरो गांफा गांफा आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरदों। बिथांमोनानो जाहैबाय दिनैनि हाबाफारियाव जोंहा सासे थालांदों, बिथांनि मुङानो जाहैबाय थुनलाइ गयारी। बिथांखौबो गावनि सिनायथिखौ सिगांथिं फैनानै लाफैनो थाखाय गुरै खावलायदों। बिथांमोननि थाखाय आखाइ खबना होनांगौ रायजोफोर। रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोननिसिम। जोंहा सासे थालांदों तेजु नार्जारी, तेजु बसुमतारी, गोरोन्थि जादों लिरना लानाया। बिथाङाबो जौ सेरग्रा, बिथांखौबो गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों। बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बे समाव आलासिनि सिनायथि होनाय हाबाफारिया बेखिनियावनो जोबथ'बाय। दा बे समाव जोंहा हाबाफारि बायदियै मोसानाय हाबाफारि दङ। मोसानो थाखाय आं खावलायहरनो सानदों। जोंहा मोसाखावरि महरै मोननो हादों बेयाव हेना ग्रुप डेन्स, लुना मनिका कटि, जोंसार बसुमतारीनि हान्जा आरो मेथाइ खनगिरि महरै मोननो हादों राजेन बसुमतारी, गोमोथाव बसुमतारी सार आरो जोंहा मोसाखावरि महरै इंखंनिफ्राय दङ। बिथांमोनखौ दायो मोसाफैनो थाखाय आङो खावलायहरदों हेना ग्रुप डेन्स। आरो सोरबाफोर मोसानो गोसो गुदुं जानानै दङबा मुंखौ थिसनफैनांगौ। दा बे समाव हेना ग्रुप डेन्स बिथांमोनखौ मोसाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। आखाइ खबनानै बरायगोन रायजोफोरा।
मोसाखावरि बिनानावनि मोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा बे समाव मोसानो खावलायनो सानदों हेमा ब्रह्म एंड बिरगोसि बसुमतारी मैम। नेक्स्ट के बिथांमोना उननि समाव मोसागोन। दा बे समाव मोसाफैगोन सिबि रानी ग्रुप डांस बिथांमोनखौ मोसाफैनो थाखाय गुरै खावलायहरदों। बिनि उनाव साखाफारा जागोन हेमा ब्रह्म एंड बिरगोस्री बसुमतारी। गोजोन्थों। बिनानावमोननि मोसानायखौ आखाइ खबनानै बरायगोन नायगिरि नोंथांमोना।